खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। मैया मदि सोरखारनि 5 बोसोरनि सोरखारनि जोबथा बाजेटखौ फोसावनानै होबाय हादोरनि रांखान्थियारि मन्थ्रि निर्मला सीतारामन बिथाङा। मैया 1 फेब्रुवारियाव मदि सोरखारा माखासे गोनांथार बाजेट लानायखौ फोसावनानै होयो। थांनाय 2019 मायथाइयाव एनडिएआ नैथि खेबनि थाखाय सोरखार दानायनि उनाव 5 बोसोरनि जोबथा बाजेटखौ बिसायख'थि जानायनि सिगां फोसावनानै होदों। भारतनि फाइनान्स मन्थ्रि निर्मला सीतारामन बिथाङा 2024 मायथाइनि थाखाय बाजेटखौ फोसावना होनाय बादिब्ला सोरखारि साख्रियाल सुबुंफोरनि थाखाय जेबो सोलाय-सोल' जायाखै। बोसोराव 7 लाख रांसिम आरजिनो हानाय सुबुंफोरा सोरखारनो जेबो टेक्स होनो गोनांथि गैया। आबादारिफोरनि थाखाय 86,000 करोड़ मनरेगानि बाजेट लाखिदों आरो 4 करोड़ आबादारिफोरा सोरखारनिफ्राय पीएम फसल बीमा अनसुंथाइखौ मोननो हागोन। बेजों लोगोसे पीएम किसान योजनानिफ्राय आबादारिफोरा 11.8 करोड़ अनसुंथाइ मोननो हागोन। आइजो आरो बैसो जानाय सुबुंफोरनि थाखाय खमैबो दिनैसिम 1 करोड़ आइजोफोरा लाखपति दीदी जाखांबाय, जायखौ बांहोनानै फैगौ समाव 3 करोड़ आइजोफोरखौ लाखपति दीदी खालामनायजों लोगोसे गासैबो आशा आरो अंगनबादि मावथिफोरखौ आयुष्मान भारत कार्डखौ होनाय जागोन। सावस्रि बिथिङावबो गोदानै जेबो बाजेट लानाय जायाखै। नाथाय पीएम आवास अनसुंथाइनि सिङाव गोदानै 2 करोड़ सुबुंफोरा सोरखारनिफ्राय न' मोननो हागोन। अट'मबाइल आरो सोलोंथाइ बिथिङाव सोरखारा मोजां खौरां फोसावदों। हादोराव गोदानै गं 3 रेलवे करिडर बानायनायजों लोगोसे 40,000 सरासनस्रा रेलगारिनि दाबाखौ वंदे भारत रेलनि दाबासिम आपग्रेड खालामनो बाजेट लादों। फरायसाफोरनि थाखायबो गोदानै गं 3,000 आईटीआई, गं 16 आईआईटी, गं 7 आईआईएमएस, गं 15 एम्स, गं 390 इउनिभार्सिटि खुलिनो थाखायबो बाजेट लादों। बेजों लोगोसे गोबां माखासे गोनां बाजेट लाबावदों मदि सोरखारा। बे बारनि जोबथा बाजेटआव हादोरनि गासै 1 करोड़ नखरफोरा 300 इउनिटसिम सलार मोब्लिब फ्रि मोनगोन होननानैबो फोसावदों रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामन बिथाङा। लकसभा बिसायख'थिनि सिगांनो इउपिपिएल दोलोनि मोनसे गिदिर खहा जानो थांगासिनो दं। प्रमोद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोनि गोख्रों दैदेनगिरि कमल आजादआ बिपिएफ दोलोआव हाबनायनि इसारा होदों होननानै मोनथिना मोन्दों। फैगौ 3 फेब्रुवारि थामहिनबा गाबोननि सानाव क'क्राझारनि जानागार फोथाराव जानो गोनां बिपिएफ दोलोनि मावथि जथुमाव कमल आजादआ बिपिएफ दोलोआव मावख'आरि महरै हाबगोननि इसारा होदों। मानोना थांनाय बृहस्पतिबारखालि कमल आजाद बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांजों लोगो हमहैनानै सावरायलायहैदों। मुंख'जाथावदि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ क'क्राझार आरो दरं उदालगुरियाव साफायै 2 बिजाथि फसंगोन आरो 2खौबो देरहाहोथारगोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोंफोराव फोरमायथिनायखौ नुनो मोन्दों। धेमाजि जिल्लायाव मोनसे दुखुनांथावना जाथायखौ नुनो मोन्दों। मैया फुंबिलि समाव सिनाय मोनै 17 बोसोर बैसोनि सासे लाइमोन सिख्लासानि गोथै देहाखौ रेलवे ट्रेक्सआव बोखांनो हादों। मोनथिनो हानाय बादिब्ला रेलवे प्रटेक्शन फर्सआ पेट्रलिं खालामनायाव धेमाजि शिबसागरनि रेलवे ट्रेक्सआव गोथै देहाखौ मोननो हादों। हिन्जावसाखौ बुथारखांनायनि उनाव गोथै देहाखौ रेलवे ट्रेक्सआव गारनानै दोनफैखोमादों होननानै रेलवे प्रटेक्शन फर्सआ सन्देह खालामनाय जादों आरो गोथै देहाजों लोगोसे बिनि सेन्डेल जेकेटखौबो साखाथियाव मोनफानो हादों। लोगोसे गोथै सह'खौ गारनानै दोननाय मुवा बेसादफोरजों खोबसिननानै गारनानै गालांदों होनना फोरमायथिदों आरपिएफआ। अदेबानि गोथै देहाखौ दासिमबो रोखायै सिनायथिनो हायाखै। हारिनि थाखाय जिउ बाउसोमनानै मुंख्लं जालांनाय एनडिएफबिनि मुंख्लं नखरा सोरखारा फोसावनानै होनाय 5 लाख राङारि अनसुंथाइखौ मोननो हायैनि दुखु मोननाय फोरमायदों मुंख्लं जानांनायनि अनसुलि बर' बिमाया। मोनथिनो मोननाय बादिब्ला तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय निजदेमभिलि ओनसोलनि उत्तर गलबेरा गामिनि एनडिएफबिनि मुंख्लं जितिन बर'नि नखरखौ दिनैसिम बिटिआर गोजोन गोरोबथाया 4 बोसोर आबुं जानायनि उनावबो रावबो खौरां लाफैयाखै
हायाखै होननानै मुंख्लं जितेन बर' बिथांनि बिमा लक्ष्मी बर'आ मेगनाव मोदै लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों। लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथा बादियै मुंख्लं नखरफोरनो सोरखारा 5 लाख राङारि अनसुंथाइ होनाय बाथ्रा बादियै दिनैसिमबो मोननांगौनि जेबो खौरां लाफैयाखै होननानै फोरमायथिदों दुखुथिया बर' बिमाया। आंगो फिसाखौ मोजाङै फाहामथाय होनो थाखाय रसा नांनानैब्लाबो फाहामथाय लागासिनो दुखुथिया निखावरि बिमा-बिफाया। थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो बेरामजों नोरजिया जानानै थानांनाय फिसाखौ रांनि आंखालाव जौगा थाखोनि फाहामथाय होनो हायाखै आंगो बिमा-बिफा दुखुथिया गंसे नखरा। मोनथिना मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि आमलायगुरि गामिनि बिफा लांखा बर' आरो बिमा बन्सना बर'नि नायल'-जाल' सासेल' फिसाज्ला रतन बर'आ बिजनि सोलोंसालिनि BA 3थि सेमिस्टाराव फरायफुबाय थानाय सासे फरायसामोन। गावनि लोरबां देहाखौ लानानैब्लाबो फरायनायाव रतन बर'आ गोबां गोसो होबोदोंमोन आरो फरायनाय फारसे जोबोद मोजांबोमोन होनना मोनथिना मोनदों। नाथाय थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो देहा फाहामसालियाव गोग्लैसोनानै दं। हाजिरा मावनानै नखर दैदेनबोनाय बिफा लांखा बर' आरो बिमा बन्सना बर'आ गावनि सासेल' फिसाज्लाखौ गुबुन गुबुन देहा फाहामसालिफोराव फाहामथाय होबोगासिनो दं। नाथाय निखावरि नखरा जौगा थाखोनि फाहामथाय होनो हायैलाय जिंगायाव गोग्लैसोनानै दं। बेनिखायनो फिसाज्लाया गोब्राब बेरामाव गोग्लैनायखौ मोजाङै फाहामथाय होनो थाखाय BTC सोरखार आरो रायजोफोरनिफ्राय अनसुंथाइ खावलायहरदों। जाय नोंथांमोना सुबुं अनफावरि महरै अनसुंथाइ हरनो गोसो 4025983479 बे एकाउन्ट नम्बराव अनसुंथाइखौ हरनो हागोन। थारैनो जाय सुबुं अनफावरि बिथांमोना अनसुंथाइखौ हरगोन बिथांमोना इसोरजों समान अननाय जागोन। मानो होनोब्ला दुखुथिया नखरा नोंथांमोननि थाइसे थाइनैजोंब्लाबो गोबां मददाव फैनो हागौ। रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गोनां रादाब फोसावनानै होबाय रायजो सोरखारा। मैयानिफ्राय माइरं राननानै होनाय सप्ताया जागायलायबाय। माइरं राननानै होग्रा डिलार आरो रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरा माखासे नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनो नांगोन। मैयानिफ्राय लानानै फेब्रुवारिनि 10 अक्ट'सिम माइरं राननाय सप्ताया सोलिगोन। रायजोनि गोदान रेशन कार्ड मोननाय 42 लाख मुलाम्फागिरि बिथांमोनाबो मानिनानै सोलिनो नांगोन माखासे नेमखान्थिफोरखौ। रायजो सोरखारा फोसावनानै होनाय बादिब्ला मोनफ्रोम दाननिनो 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'नि गेजेराव माइरंखौ मोननो हागोन आरो नेमखान्थि बादियै फोसावना होनाय बादिब्ला माइरं राननानै हरग्रा एबा माइरं डिलारआ माइरंखौ 10 ग्रामनिबो खम हरनो मोननाय नङा। जुदि माइरं डिलारआ खम हरो अब्लाना जाय डिलारनिफ्राय नोंथाङा माइरंखौ मोननो हायो बै डिलारनि हेंथायै सोरखारा मोनसे राहा लादों। 180034533611 बे अनजिमानि नम्बराव फन खालामनानै नोंथांमोना अजद हरनो हागोन डिलारनि हेंथा बादियै। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वरनि गरेस्वर NRDS फरायसालिमायाव बिटिआर सोरखारा जौगाथायनि थाखाय फरायसाफोरनो लेबार एन्ड एमप्लयमेन्ट डिपार्टमेन्टनि सिङाव फ्रि कम्पिउटार लिटारेसि प्रग्राम आरो आन्डार आर्बान डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनिबो फ्रि मेकआप आर्टिस्ट ट्रेनिं प्रग्रामखौ मैया गरेस्वरनि NRDSआव बेखेवजेननानै होबाय। बे हाबाफारियाव मेलखौ बेखेवनानै होयो 30 नं गरेस्वर बियाबनि MCLA पबित्र कुमार बर'आ। मख'जाथावदि मैयानि बे कम्पिउटार लिटारेसि एन्ड मेकआप आर्टिस्टनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BTCनि EM विल्सन हासदाया आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो NRDS फरायसालिमानि बिगोमा देरहासार नार्जारी, गोरायुं फोरोंगिरिजों लोगोसे फरायसाफोराबो बाहागो लाफादोंमोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।